Đúng maथो रोंखायोना जों रोंखायो. Halo guys men, नै सुला जों ना सारनो फैदों आरो ना, माने बिराद गिदिर गिदिर ना मोनदोंना आरो दा, माने मा होनोमोनलाय, मा ना होनदोंमोनलै लम्बु, मा ना होनदोंमोनलै, रौ सेरथाम सानायनो, माने बेखौ माने सारनो फैदों आरो ना. दा मोनगोन ना मोना, ना फिसा फिसाखौथ' मोनदों मानसिफ्रा, ओमफ्राय दा जोंबो सारनो फैदों आरो ना. ओइ नै जोंना जेया होदो नांखाबाय बामि जेदा मारि जानायखौ मोनगोन ना मोना, सार केजि जानायखौ मोनगोन दे. खारदोंमोन आरो मोनदों ना खारसै नामाथाय आहा नाखौ देखायलायबा नै बोथिया माबा बालाखावासो माथो 4 केजिल' जानो ना माथो जाथारालै बालाखावा फैदो बालाखावा फैदों ना नै नाथुरबो फैलांदों माथो. रोंखायोना जों रोंखायो जोङो. सोलोंना फैखानायलाय. नै salah suat. Iya. Tuh lebra.